खुलुमबाय लोगोफोर थांनाय भिडिअआव आंनियाव मोनसे कमेन्ट्स फैदोंमोन जाय कमेन्ट्सआव सासे मानसिया खोब गाज्रि बुंदोंमोन आरो जेराव लिरनाय दंमोन हिन्दीयालायनो जोंनि नेशनेल लेंगुवेजनि बयनिख्रुइ सिगां बिथाङा मिथिना लानाया मोजां जे जोंनि भारत हादराव नेशनेल लेंगुवेज होननाय जेबो लेंगुवेजआनो गैया। एक्चुअली जोंनि भारतआ स्वाधीन जानाय सिगांनिफ्रायनो हिन्दीखौ जोंनि नेशनेल लेंगुवेज हिसाबै गनायनो थाखाय बहुत सेस्था खालामनाय जादोंमोन, नाथाय बै समाव गोबां सुबुंफोरानो बेखौ माने बिरोध खालामो जे बेफोरबायदि जानो हाया, हिन्दीया नेशनेल लेंगुवेज जानाङा होननानै। आरो बै समनिफ्रायनो दासिमबो जोंनि नेशनेल लेंगुवेजआ मा मोनसेया जागोन बिनि खुनु थिग जायासै। एक्चुअलि हिन्दी लेंगुवेजखौ मोनसे रायजोआव इउज खालामनो हागोन, जेरै लिरनाय बा अफिसफोराव बा बुंनोबो हागोन, नाथाय ओरैबायदि नोंथाङा रावखौबो जबरदस्ति खालामनो हाया जे हिन्दी सिखायनो नांगौ। एक्चुअलि जोंखौबो उन्दैनिफ्रायनो स्कुलाव बेफोरबायदिनो टिचारफोरा खोन्थाबोदोंमोन जे हिन्दीया जोंनि माने नेशनेल लेंगुवेज होननानै, नाथाय नेशनेल लेंगुवेज इन्डियाया जेबोआनो गैया। आरो बिनि थाखायनो दिनै नोंथांमोना नुनो मोनगोन साउथ इन्डियाफोराव गोबां स्कुलाव हिन्दी गैया बा गोबां सुबुंफोरानो हिन्दी रोङा बा हिन्दी बुंनोबो गिरा बिथांमोना। आरो बे भिडिअनि थाखायनो सासे सुबुङा आंखौ माने बुंहरदोंमोन जे हिन्दीयालायनो नेशनेल लेंगुवेजनि। आंबो एक्चुअलि सिगां भाबियोमोन जे हिन्दीयाथ' जोंनि नेशनेल लेंगुवेज, मानो बेफोर रायजोआव हिन्दीफोरखौ माने कम्पालसारि खालामाखै, मानो सोलोंहोआखै। नाथाय हिन्दीया एक्चुअलि नेशनेल लेंगुवेज नङा। आरो बहुतानो गोबां रोखोमनि कमेन्ट्स आंनो थांनाय भिडिअ हरदोंमोन, आरो बेफोर कमेन्ट्सनि जि एन्सारफोर गासैखौबोथ' हरनो थाखाय आङो माने सम्भब नङा, थेवबो गासैखौबो थेंक इउ बुंनो नागिरो आङो। आरो तामिलनाडुआव गोबाङानो बुंदो जे बेफोरबायदि जेबोआनो जायाखै। बेफोरबायदि जेबोआनो जायाखै माने नोंथांमोना जेराव दोङो नोंथांमोना निउसफोर नायबा थर मोनगोन बा निउसफोर नायबा मिथिगोन जि स्टेलिननि खामानि मावग्रा सुबुंफोरा बा स्टेलिन सापर्टारफोरा गोबाङानो स्टेसनफोराव थांनानै बै हिन्दीजों लिरनाय माबाफोरखौ खोमोरना होगासिनो दङ, BSNL अफिसफोराव थांनानै हिन्दी लिरनायफोरखौ खोमोरना होगासिनो दङ। आरो बे जोंनि जि सुबुंफोर नर्थ इस्टनि जाथो बा बिहारनि जाथो बा जायखिजाया गुबुन रायजोनिफ्राय फैनानै बेयाव खामानि मावफैनाय सुबुंफोरा माब्ला खहा जायो जेब्ला बेफोर गासै पलिटिक्सै मोनसे बिराद गेदेर आन्दलन रखम जायो। आरो बिनि उनाव खहा जायो जोंनि बे उन्दै माने फिसा खामानि मावनो थाफैनाय बा 10,000 15,000नि थाखाय निजिनि रायजोखौ गारनानै निजिनि न' दुवार गारनानै गुबुन हादोराव खामानि मावनो थाफैनाय सुबुंफोरासो उनाव गोबां खहा जायो। बिनि थाखायनो एसे साबधान थानाया मोजां। एसे एला दावराव जानायावनो सोरबाफोरा जुदि बाराद्राय किसुमान सुबुंफोर दोङो न'फोराव गले लेंहरबाय थायो बा न'फोराव फन हरबाय थायो, बिथांमोना न'आव थांनोबाथाय थाबैनो थांनाया मोजां। मानोना उनाव दावराव दावसि जाबा ना ट्रेनाव जायगा मोनगोन ना बासाव जायगा मोनगोन। जायखिजाया भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै। बे भिडिअआ एक्चुअलि आङो बै कमेन्ट्सनि एन्सार होनो थाखायसो बे भिडिअखौ बानायदोंमोन। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव।